अर्जुन और गौतम फोटो नाम नाम संख्या साइड थांगे Sibir lagi ya. Sin press club besar location saya nama kau pada sobni new building. Final cái gặp này còn hơn sáu mươi lại chỉ thì vẫn nhiều hơn nó mang học cái tay rồi Ini Kumleng Press Club ni người Press Club ni सदस्य रह के प्रेसिडेंट ऑफ तो फाइमान फाइका ना फेलिसिटेशन रखा संबोधना जन फाइका ब्लैक हामबाय ब्लैक खातंखा जोंनि खुमलुं प्रेस क्लाब नि जे तंनाय आदंसना खा गाहामया फारो गोसगाङो जोंनि प्रिन्ट मीडिया इलेक्ट्रॉनिक मीडिया ने माहायरक तैबो हामथों जोंनि त्रिपुरासानि आमसानि एडिसिनि बागै जे नुक जाया तंमानि रक तैबो फनोय मालांथों जे हैजावै तंमानि कस्त माइ तंमानि अमहायरनो तैबो फोकस खालामालांथों हाय होनै आं आसा खालायो जोंनि खुमलुं प्रेस क्लाबनि बिथिंयै जत इंटरनेशनल नि बराव नुलांथों जोंनि जे अबस्थानो आं आसा खालायो जतनो हामबाय tam press club ni बिथिंयै होतबा tam kok सालाजाखा प्रेस क्लब नि ति ब्लाइके नांमानि कौरक सालाजाखा बसगाङाव बाहायके नि खुमलुं प्रेस क्लब न तैबो डेभलप खालामनाय बर'नि पार्मानेंट सेटेल ऑफिस रौनि बागै डिस्कसन खालायजाखा लैंड अलॉटमेंट नि तैयै कक सालायजाखा जोंनि एडिसि हाफां जों लीगल मैटर नाय बाहायके जोंनि प्रेस क्लब खुमलुं न लैंड अलॉटमेंट खालामना अमरक जों डिस्कसन खालायनाय बेसेबां साल अमन tabuk nahar mo नायबो जोंनि प्रेस नि जे प्रिन्ट मीडिया इलेक्ट्रॉनिक मीडिया निरपाय खबा बे सामखायथों जतनि बागै जे नांमानि न फनुलांथों साइड बाय साइड अंगियावै न्यूट्रल अमै जाते त्रिपुरासानि हामखाय ते स्टेट नि हामखाय अंनाय जा अमहायनो फनुलांथों आबोनो प्रेस क्लब नि जत टीम्स रनो आनि कयमो नारो hapang bakak edisi hapang ni bakak जों ताबक जरा डिस्कसन खायजायाखौ तो फनो जे स्टेट गवर्नमेंट नि हयते जे प्रेस क्लब न जे फेसिलिटी रय दङ आबो जों जोंनि एडिसि हाफां हयते तमा खायमा आबो जों महाराज खायै बबाय कनसालटेन्ट खायै कक सालायै जों बसगांनि प्रेस मीडिया तंनाय रिपोर्टर तंनाय बरकनो जों एडिसि हाफांनि बुखागदै बुसुक सुबा मा आबो जों चेष्टा खायनाय जे मानसा